खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दैज्लां बोथोरनि दै देरनायाव ना हमनानै जानायखौ सुबुं माहारिया मोजां मोनो नाथाय ना लायनो थांनायावनो गोबां सुबुंफोरा खैफोदखौ बजबनानै लानो गोनां जायो थिग चिरां जिल्लायावबो ना लायनो थांनायावनो दैनि दाहारजों बुखारलांजादों सासे सुबुङा मुङा बाटेन आली बिथाङा चिरां जिल्लानि खोला माख्रा गामिनि थागिबि फोरमायथिनाय बायदिब्ला साब्रै साबासो सुबुंफोरा बिजनी बर' बाजारनि गालापारा सुइच गेटआव ना हमनो थाखाय फैदोंमोन नाथाय ना सारनाय आस्रा जेजोंनो बोसोमलांजादों बाटेन आलीया आस्रा जेनि दुरुंखौ आखायाव खानानै लानायनि थाखायनो दैनि दाहारजों आस्रा जेखौ बुखारनायजों बाटेन आलीयाबो बोसोमलांजादों बिथाङा गावनि आखायाव खाबथाबनाय दुरुंखौ खेवनो नाजादोंमोन नाथाय हायाखै ओजोंहाय दैनि दाहारखौ नुनानै बिथांनि लोगोफोराबो मदद खालामहैनो थाखाय गोहोखौनो मोनासै आरो मेगननि नोजोरावनो बाटेन आलीया बुखारलांजादों उनाव जाथायनि सोमोन्दै SDRFनो मिथिहोहरनायाव SDRFनि हान्जाया गोलाव सम नागिरनायनि उनाव बाटेन आलीनि गोथै देहाखौ मोननो हादों होननानै फोरमायथिदों चिरां जिल्लानि अनगायैबो बाक्सा जिल्लानि सालबारियावबो सानै सुबुङा दैयाव गोमानानै दङ मुङा अजय दास आरो रफिकुल इस्लाम अजय दासआ सुमघाटियाव रायजो राजाफोरजों जयैनो कालभारनि खामानिखौ मावदोंमोन बेयावनो बिथाङा गादलिनानै दैयाव गलांदों बिथांखौ दैयाव नागिरबाय थादोंमोनब्लाबो मोननो हानाय जाथ'वाखैमोन बिथांनि अनगायैबो रफिकुल इस्लामाबो बेखि दैयाव गोमादों आसामनि गुवाहाटियाव फैगोन सानी लिय'नी बलिउड स्टार सानी लिय'नीआ गुवाहाटियाव जानो गोनां लाइभ डीजे पारफर्मेन्सआव बाहागो लाफैगोन गुवाहाटिनि ABCनि GS र'डआव थानाय प्लेबय बिर गार्डेनाव 1 जुलाइआव जागोन लाइभ डीजे पारफर्मेन्सआ आरो बे बेलासि 6 रिंगानिफ्राय जागायजेनगोन बुक माइ श'नि बायदिब्ला बे मोनाबिलिया सानी लिय'नीनि फेनफोरनि थाखाय आरो दामनाय देनाय मेथाइ खोनासंनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोसोखांथि सान जागोन लाइभ डीजे पारफर्मेन्सनि टिकेटआ 2,000निफ्राय जागायजेनगोन होननानैबो मिथिहोदों रायखांनो गोनांदि थांनाय 2022 मायथाइनि अक्ट'बर दानावबो सानी लिय'नीआ कलकातायाव जानाय डीजे इभेन्टआवबो बाहागो लादोंमोन मोसौ खावनो फैनाय गारिजों सौख्रेमजानानै बिसि फिसाय सानैनि जिउ खहा जानो गोनां जादों रायजोआव बे जाथाया नगावनि राहानि खालि हामारि ओनसोलाव जादों जाब्रबथायजों जिउ गोमानाय बिसि फिसायनि मुङा भद्रेश्वर नाथ आरो सीमा देवी रिपर्टनि बायदिब्ला साब्रै मोसौ सिखावफोरा साखा खब्रै गारि लानानै मोसौ खावनो फैदोंमोन बेखौ मिथिनो मोननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा मोसौ खावनानै लाबोनाय सिखावफोरनि गारिखौ बेंथेदोंमोन बेयावनो सिखावफोरा गावसिनि गारिखौ फिदिंफिननानै जोबोद गोख्रैथिजों खारदोंमोन बेयावनो लामायाव थाथ'नाय बिसि फिसायनि सायाव सौख्रांफैदों आरो गारियाबो बेलथायदों जाय जाथायजों फिसाय भद्रेश्वर नाथआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो बिथांनि बिसिया गोब्राब जोखोम जादोंमोन उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै ओजोंहाय मोसौ सिखाव साब्रैनि मादाव सासेखौल' रायजो राजाफ्रा होसोनानै हमनो हादों आरो गुबुन साथामा खोमसिनि खाबु लानानै खारग'लांनो हादों आसामनि बे जाब्रबथायनि अनगायैबो गोथौ हाखराव गलांनानै जायगायावनो 9 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 2 जोखोम जादों उत्तराखन्डनि भितराघराव जादों बे जाब्रबथाया रिपर्टनि बायदिब्ला 11 सुबुंफोरा महेन्द्र बोलेर' गारिजों हख्रायाव थानाय ककिला देवी थानसालि फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो भितराघरनि हख्रायाव बोलेर' गारिया 500 मिटार गोथौ हाखराव गलांदों जायजों 9 जायगायावनो जिउ गोमादों आरो 2 गोब्राब जोखोम जादों जाब्रबथाय जानायनि खौरां मोननायनि उनाव SDRF हान्जाया जाथायथिलियाव नुजाथि हैनानै रैखा खालामनाय हाबाखौ मावहैदों आरो जोखोम जानाय 2 सुबुंखौ गोख्रै देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय दैथायहरदों रायजोआव दैबाना जानाया खम जानायनि मुं लायाखै फारसेथिं जुब जुब अखा हानाय आरो गुबुन फारसेथिं भुटान हादरनिफ्राय दै एंगारहरनायजों आसामनि दाब दाब जायगाफोराव दैबानाया गिथावना महर लादों तामुलपुरावबो फाग्ला दैमानि उसिफावनायजों गोबां गामिफोराव लोमसावदों फरायसालि आरो रायजो राजानि फसंथानफोराव दैजों लोमसाव जानाय रायजो राजाफोरा रिलिफआव थानो गोनां जादों जानाय लोंनाय थानायनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों आरो जिब जुनारफोराबो थानो थाखाय जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों दैजों लोमसाव जानाय रायजो राजाफोरा दैजों लोमसाव जानाय जायगाफोराव दावबायहैदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो आरो रिलिफआव थानाय सुबुंफोरनो जि होनांगौ बेखौ होनायाव सोरखारा लेहेम जादों बेनिखायनो आसाम सोरखार बिटिआर सोरखार आरो ओनसोलनि MLA जाहाथे थाबैनो राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो खावलायो बिथांमोनहा लोगोसे फोरमायथिबावदों दि रिलिफआव थानाय बोराय आरो गथ'फोरा बेरामाव गोग्लैनानै दं जाहाथे बिथांमोननि फाहामथायनि राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो खावलायो आरो जिब जुनारनि थाखायबो जाहाथे
भेटेनारिनि राहा खालामनानै होयो आरो जिब जुनारखौ जोथोन लायो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरो बिथांमोनहा। गरेसरावबो सुख्लाय दैमानि उसिफावनायजों गोबां गामिफोर बरपथार मकालदं बायदि बायदि गामिफोरा लोमसावदों जेराव सुबुंनि न' बांफोरा दैनि सिङाव थानो गोनां जादों। दैबानाजों भुगिनांनाय आरो खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोर गुबैयै बैसो जानाय आरो उन्दै गथ'साफोरखौ जिल्ला खुंथायजों लोगोसे ग्रीन ट्रेक एडभेन्चार आरो सिकार एडभेन्चार क्लाबा मदद होदों आरो थांनाय 10 साननिफ्रायनो रैखा खालामनाय हाबाखौ मावदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। क'क्राझार जिल्लायावबो भुटाननि दै फैनायजों दैबाना। भुटाननिफ्राय फैनाय दैया गौरां दैखौ उसिफावहोदों जाहोनाव खोला सुबाइजारजों लोगोसे दाब दाब ओनसोलफोराव दैनि लोमसावनाय। दैबानाजों नांथानानै थानाय सुबुंफोरखौ SDFनि हान्जाया रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों आरो सुबुंफोराबो गाव गावनि न'खौ एंगारनानै रिलिफआव थानो गोनां जादों। रायजोनि दाब दाब जायगायाव दैबाना जानायजों गोबां ओनसोलफोरावनो लामा दालांफोराबो बायस'दों। बाक्सा जिल्लानि बागानपारानिफ्राय नयाबस्थि थांनाय गुबै लामायाबो सिमलाबारि गामियाव बायस'बाय। भुटाननिफ्राय फैनाय दैया माथावरि सिफायनानै गुबै लामाखौ बुखावदों जायजों फरायसालियाव थांनाय आरो हाथाय बाजाराव थांनायाव गोबां जेंना मोननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो जाहाथे थाबैनो बे लामाखौ बानायनानै होफिनो बेनि थाखायबो दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा। आसामनि अनगायैबो दाब दाब जायगायावनो मिथिंगा बिमाया गावनि खुद्रिनायखौ दिन्थिदों। थिग बेबायदिनो सारन्थाइ गावनायजों सानसेयावनो 7 जिउ खहा जादों। 7 मादाव 3 उन्दै गथ'साफोर। सुबुंनि अनगायैबो मागु मोसौआबो थैदों। बे जाथाया सोनाब बंग'नि मालदा जिल्लायाव जादों। थैनाय 7 मादाव सासेया गोजाम मालदायाव आरो गुबुन 6 कालियाचाक ओनसोलाव जिउ गोमादों। जिउ गोमानाय 7 मुंफोरा फारियै कृष्ण चौधुरी 65 बोसोर बैसोनि, उम्मी कुलसुम 6 बोसोर बैसोनि, देबश्री मण्डल 27 बोसोर बैसोनि, समित मण्डल 10 बोसोर बैसोनि, निजरुल SK 32 बोसोर बैसोनि, रबिजन बिबि 54 बोसोर बैसोनि आरो ईसा सरकार 8 बोसोर बैसोनि। बेनि अनगायैबो मालदानि बांगिटला हाइस्कुलनि साखाथियावबो सारन्थाइ गावनायजों 12 फरायसाफोरा जोखोम जानो गोनां जादों। मणिपुर रायजोआव इन्डियान आर्मिनि सायाव गुलि गावग्लुंनाय जाथाय। गुलि गावनायजों 2 इन्डियान आर्मिनि सल्जारा जोखोम जादों। सोनाब इम्फाल जिल्लानि बलिजांआव जादों बे गुलि गावग्लुंनाय जाथाया। फुंनि समावनो दुथांफोरनि गुलि गावनायजों इन्डियान आर्मिनि 2 सल्जारा जोखोम जादों। जाथाय जानायनि उनाव एडिशनेल फर्स लेंहरनानै संदाननायनि हाबाखौ मावनायाव इनसास लाइट मेसिन गानबो मोननो हादों। बे जाथायनि सानसे सिगांबो मणिपुर रायजोनि बिष्णुपुर जिल्लानि मोइरां क्वाक्टा लामायाव बम बेरदोंमोन। गंसे स्कर्पिय' गारियाव बमा बेरदों जायजों 3 सुबुङा जोखोम जादोंमोन जायनि मादाव सासेया गोब्राबै जोखोम जादों। जोखोम जानाय 3 सुबुंफोरा गासैबो उन्दै बैसोनिमोन। बैसोफ्रा फारियै 18 बोसोर, 7 बोसोर आरो 5 बोसोर बैसोनिमोन। बम बेरनाय जाथायनि अनगायैबो सासे इन्डियान आर्मिनि सल्जारखौबो गावनानै जोखोम खालामदोंमोन दुथांफोरा। मिथिहारिनो ST खथा होनायखौ लानानैनो मणिपुर रायजोआव दासिमबो दावराव दावसि दाङाबाजिया सोलिगासिनो दङ। रायजोनि मोन 37 जिल्लायाव सांग्रांथि फोसावदों इन्डिया मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट IMDनि रिजनेल मेटेरलजिकेल सेन्टारा। बिटिआरनि क'क्राझार, चिरां, बाक्सा जिल्लाजों लोगोसे धुबरी, साउथ सालमारा, गवालपारा, बङाइगाव, बरपेटा, माजुलि, जरहाट, काछार, नलबारि, कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लाफोराव गोबां जायगायाव अखा हानायजों लोगोसे मोफ्लामनाय आरो सारअन्थाइ गावनाय जागोन। ओजोंहाय उदालगुरि, कामरुप रुरेल, कामरुप मेट्र', दरं, गलाघाट, लखिमपुर, धेमाजि, शिबसागर आरो माखासे जिल्लाफोरनि माखासे ओनसोलफोराव अखाजों लोगोसे सारअन्थाइ आरो मोफ्लामनाय जागोन। मख'नो गोनांदि रायजोआव 26 जुनसिम जेबो रेड एलार्ट फोसावथ'वाखै। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।